हारिनि गेजेराव खौसेथि, गुबुन हारिनि गादबनाय नासयनायनिफ्राय उदां जानाय आरो बर'नि बिर जोहोलावफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौनि आर'ज गाबदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सुन्दारि हादानफारा गामियाव बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लानि बाथौ धोरोम सिबियारि रायजो राजाफोरा बिमा दुर्गा देबिनि फुजा खालामनानै बर' हारिनि गेजेराव गोजोन खौसेथि, बर'नि बिग्रायारिफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानांगौनि थाखाय आर'ज खालामदों। इसोरखौ फुजा होनाया आइ बिमा दुर्गा मायानो फुजा होनाया। आं दिनै बाथौ सिबियारि, आफा इसोर बोराइ बाथौनि सिबियारि आङो। दा सिबियारि जानानै आफा बोराइ बाथौआनो आंनो थेनाव खोन्थालांबाय, बर' हारिनि जोबोद दुखुनि थाखै आरो इनिफ्राय बुहुद बुहुद आन्दालननि थाखै आरो बुहुद बुहुद दिनै दावराव दावसिनि थाखै, बर' बिमा मेगनाव मोदै जानायनि थाखै आफा इसोर बोराइ बाथौआ दिनै थेनाव खोथालांनानै दिनै आङो आइ बिमा दुर्गा मायानि फुजाखौ खुंनो होदों। आइ बिमा दुर्गा मायानि फुजाखौ मानो खुंनो होन्दों होनबा, दिनै माबाया रामा जेरै गावगाय हायै हायै बायदियाव मोननानै आइ बिमा दुर्गा मायानो फुजाखौ होनानै जेरै रामा देरहादों फिसाफोर, थिग बिदिनो जोंबो बर' हारिया देरहायो खोमा होननानै आरो ओमफ्राय बर' हारिया खौसेयाव फैयो खोमा होननानै आंखौ बैनि राम बायदिनो आंखौ अबथिरा सम गैयि बोथोराव फुजा हो, बिमा दुर्गाखौ नों गाबज्रि। आरो बेल' नङा, जायनिखि जाया नांगौबोला आरो लुगैदोंबोला, मोजांखौ खौसेखौ लुगैदोंबोला डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट खुंनो खोथादों। बिमा। बे फुजानि गेजेरजों बर' रायजो राजाफ्रा खौसे जागोन होननानै बेसेबां फोथायनाय दङ? अ, बेसेबां आइ आफानि अननायसै। जुदि गावसोरो अनामोनबा बिदि थिनामोन ना आंखौ। आं दिनै सासे बोराइ बाथौनि सिबिहारि जानानै, गुरुजि जानानै गावसोर जेरै थिनदों आंबो दिनै मावाबाबो जाया, आं मावनांगौ बायथ' जादों। थिग बिदिनो आं हारिनि थाखाय जोबोद दुखु आरो ओमफ्राय हारिनि थाखाय जोबोद माबा आरो मुथुथे असान्थि, अरायसान अराय सम असान्थि। बिनि थाखायनो आफा बोराइ बाथौ खोन्थानाय लोगो लोगोनो आङो दिनै बर' हारिनो खोन्थाबाय आरो गामि गियाथियाव खोन्थाग्रोबाय आरो इयावनो थबैनो सम गैयि बोथोर फुजाखौ, दुर्गानि बोथोर फुजाखौ हो ओरै होननानै कमलाबारि डिस्ट्रिक्टआव खुंग्रोबाय, सालबारि डिस्ट्रिक्टआव। ओमफ्राय नै दा चिरां डिस्ट्रिक्टआव मा गामि होनो, हादानफारायाव खुंग्रोनाय जाबाय फिसाफोर। नेक्स्ट अबाव खुंनो? नेक्स्ट अबाव खुंनाया कमलाबारि। उनाव उननि समाव बबाव खुंगोन बे फुजाखौ? उनाव खुङो मानि जाय जोंनिखौ रायजो राजाया हांख्रायोबा आं बेखौ खुंहैनो हागोन फिसाफोर। बबेबा जायगायाव गामोन हांख्रायहरबा गामोन थांनाय? औ, माने जेरावखि जाया इसोरनि थिननायाव थांनांगौ आंहा बायथ' आरो ओमफ्राय इसोरनि मोनथाय। दा आङो बेखिनिखौ बुंनानै दोनबाय आरो फिसाफोर। मानगोनां निउस चेनेलनिफ्राय दिनैनि बेहाय नुजाफैनानै जोंनि बे बोथोर सयै दुर्गा फुजा, जों बर' हारिया जे दिनै माखासे अलखदाव गोग्लैना दङ, जायनि थाखाय बर' हारिया दिनै गावजों गाव एना एनि, नांलाय खमलाय, बुथारलायनाय, बेनिफ्राय बर' जाथिया जाहाथे खौसे जानो हायो, बारग'नो हायो। आरोबाव बर' हारिया दिनै गुबुन हारिनि गादबनायाव, गुबुन हारिनि आथिं सिङाव थानानै जों दिनै रायजो खुंनो गोनां जादों। जोंनि गिदिर गोलाव दैदेनगिरि बिथांमोना बेखौ जों गुबुन हारिनि आखाइनिफ्राय उदां खालामनायनि थाखाय, आरोबाव जोंनि गोमाना थानाय बड'लेण्ड रायजोखौ जों जाहाथे धोरोमनि गेजेरजों, राजनितिनि गेजेरजों, रायजो राजा गोरों गोराफोरनि नाजानाय हेफाजाबजों जाहाथे उदां अख्राङाव जों लाबोनो हायो। आरोबाव जोंनि जाखिनि बिर जोहोलावजोफोरा बर' हारिनि जानानै नांसोमबोनानै दिनै थैयाबाबो गोथै बायदि बिथांमोना जेल सिङाव दिनै बेसेबा दुखु जालानि गेजेरजों जिउ खुंनानै दं, बिथांमोनाबो जाहाथे खम समनि गेजेरावनो उदां अख्राङाव फैनो हायो। जों बे थांखिखौ लानानै थांनाय 2002 मायथाइनि देवल फुजायाव जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि रुपहि धुङालागा गामिनि श्री श्री गुरु रंगिला माया देबिनि ध्यानाव एबा बाथौ थानसालियाव आफा बोराइ बाथौआ फैनानै जोंखौ ओरैबायदि मोनसे बिथोन होलांदों, जाहाथे नोंथांमोना गुबुन हारिनि। नाख्रेबनायनिफ्राय बारग'नो, उदां मोननो, बर' हारिनि गोमानाय बड'लेण्डखौ उदां अख्राङाव मोनफिननो थाखाय नोंसोरो मोनफ्रोमबो जिल्लायावनो नोंसोर मा खालाम, बोथोर सयै बिमा दुर्गा फुजाखौ हो। अब्लानो नोंसोरनि गेजेराव गोजोना, खौसेया फैफिनगोन। नांलाय खमलाय बुथारलायनायनिफ्राय नोंसोर सान्थि मोनफिनगोन आरो गुबुन हारिनि गादबनायनिफ्राय नोंसोर देरहासारनो हागोन आरो नोंसोरनि जाखिनि अलखद, बे अलखदनिफ्राय नोंसोरो रैखा मोननो हागोन। बेबायदि जोंखौ बुंनाय लेखा जों थांनाय आगष्ट दाननि 6 खालार हैदिना सालबारि कमलाबारि दैमालु फोथाराव जों बेबायदि मोनब्रै जिल्लानि जोङो सुबुंफोरखौ सासे सानै जा हायो लेंहरनानै जों बेहाय बे फोरबोखौ खुंखांबाय। थिग बेयाव फोरबो खुंनायखौ नुनानै बे चिरां जिल्लानि जाखिनि भक्तफोर दं, बिथांमोनाबो ओरैबायदि गोसो दुंखांबाय। गोसो दुंखांनानै जोंखौ दिनै हांख्रायना लाबोनानै हयथ' गावसोरनि माखासे हेफाजाब मदद लानानै हयथ' हारिनि सान्थिनि थाखाय जों दिनै बे बोथोरसे दुर्गा फुजाखौ नैबे हादानपारा गामियाव होनायनि खाबुखौ मोनदों आरो मा। बबे बबेनिफ्राय बाहागो लादों नोंथांमोना? दा बेहाय बाक्सा जिल्लानिफ्राय दङ, चिरांनि दं, क'क्राझारनिबो दङ, बेनिफ्राय ओजोंहा तामुलपुर एरियानिबो दङ आरो मा। दिनैहाय दानि सरकारा गोबां माने दानि जेलाव थानाय सिमा बारायनाय गोबां सावरायदों होनगासिनो जे नोंथांमोनाबो दिनै आर'ज खालामदों। नंगौ। बेनि फिथाइखौ बेसिबां माब्ला मोनगोन होननानै सानो नोंथांमोना? थारैनो जों जे दिनै जोंनि गेदेर गोलावफोरा जेरै नाजादों, हयथ' बे नाजानायनि गेजेरजों इसोरनिबो हेफाजाब नांगोन। बेनिखायनो निस्सय बिमा दुर्गाया अनोब्ला हयथ' जों खम समनि गेजेरावनो जा जोंनि बर'नि हास्थायनाय, गेदेर गोलावफोरनि नाजानाय, बे नाजानाया थारैनो जाफुंगोन, जों बेखौ आसा लादों आरो बे आसाखौनो थिनानै जों दिनै बे हाबाफारिखौ बेबायदि मावदों आरो मा। इसोरनाव दिनै आर'ज खालामनानै रायजो राजानिसिम मा बुंहरनो सानो? जोंनि रायजो राजानिसिम खावलायनाया बेनो, जेरैबायदि चिरां जिल्लानि रायजो राजाया गोसो गोजोननानै इसोरनि सेराव, बिमा दुर्गानि सेराव रायजोनि सान्थिनि थाखाय बोर बिदों, बेबायदिनो जाहाथे गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो बेबायदि फुजा फोरबोनि गेजेरजों इसोरनि सेराव, बिमा दुर्गानि सेराव आर'ज गाबनानै जाहाथे बर' हारिनि गेजेराव अनलायनाय, खौसेथिखौ लाबोनो हायो। बेनि थाखाय बर'नि गेजेराव थानाय जेसेबां धोरोमारि बिथांमोन दं, बिथांमोनाबो हयथ' गावबा गावनि नेम निथिनि गेजेरजों जाहाथे इसोरनि सेराव बर' हारिनि सान्थिनि थाखाय, बर'नि उदांस्रिनि थाखाय, बर' हारिनि जेलाव थानाय दावहारु बिथांमोननि सान्थिनि थाखाय जाहाथे बोर बियो, जों बेखौनो बर' हारिनि गासै धोरोमारि बिथांमोननिसिम खावलायदों आरो मा। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एपल' डायगनस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एपल' डायगनस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायेन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एपल' डायगनस्टिक्स सेन्टार, क'क्राझार।